जेब्ला सासे आइजोआ बिमा जानो हाया अब्ला मानसिफोरा गोबां बाथ्रा बुंखोमायो। हिनजावानो हामा, बेनावनो माबा खमि दं, पाप खामानि मावनायनि फिथाइ, भाग्यआनो गैया बिहा, आरो गोबां गाज्रि खोनासंथाव जायै बाथ्राफोरबो बुङो। नाथाय बेफोर बाथ्राफ्रा दुखुखौसो बांसिन जाहोयो। बिमा जानो हायैनि सैथो जाहोना देहा, हर्मनेल आरो मेडिकेलनिसो प्रब्लेम। आरो बे आइजो एबा हौवानि थाखायबो जानो हागौ। नैबे भिडिअखौ खालि सोलोंथाइनि थाखायल'सो बानायनाय जादों, गुबुन गाज्रि खामानिनि थाखाय नङा। आरो 18 बोसोर जायै फंबाय बिनानावमोना अन्नानै नैबे भिडिअनिफ्राय जानगाराव थाब्लानो जाबाय। हेलौ मिस्टार एन्ड मिसेस, नोंथांमोनखौ नैबे मोनसे भिडिअआवबो गोसो गोथारै बयखौबो बरायनाय थाबाय। प्रेगनेन्ट जानो थाखाय आइजोफोरनि देहायाव बे मोनथाम बुस्थुआ गोनांथार: दावदै सोमजिनाय, नांगौ समाव दावदै हगारना होनाय, आरो इउट्रेसआ रेडि थानाय। लोगोफोर, ओव्युलेसनखौ जों दावदै सोमजिनाय होनना गुरै बर' रावाव बुजिनो हायो, आरो इउट्रेस माने सरासनस्रा रावाव जों मिन्थियो जेराव गथ'आ थायो आरो देरो होनना। अब्ला दायो जों सावरायगोन ओव्युलेसन जायैनि जाहोनफोर। ओव्युलेसन जायैनि गोबां जाहोनफोर जानो हागौ। अभारिया दावदै बानायाखै। अभारि होनना नैबे पार्टखौ बुंनो हायो लोगोफोर। लोगोसे जानो हागौ PCOS, थाइरयड एबा स्ट्रेसनि थाखायबो दावदै बानायनो हायाखै। आरो लोगोसे रेगुलार पिरियड्स जायैयाबो मोनसे लक्षण बिमा जानो हायैनि। लोगोफोर, PCOS माने आइजोफोरनाव जानाय मोनसे हर्मनेल बेराम। बे बेरामनि थाखाय खायफा आइजोफोरा बिमा जानो हाया। थाइरयड, आइजोफोरनाव जुदि थाइरयड बेरामा जाब्ला बेबो प्रेगनेन्ट जानायखौ होबथायो। स्ट्रेस मानेथ' एसेब्लाबो बुजिखायो जानो हागौ नोंथांमोना, जायखौ हिन्दी रावाव तानाव होनना बुङो आरो बर' रावाव सिन्ता। जुदि नोंथांमोना बेफोर बेरामनि सायाव डिटेल्स भिडिअ नांगौब्ला कमेन्ट बक्सआव येस कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ लाइक खालामना हो। नैथि नाम्बाराव सावरायगोन ब्लक फेलोपियान टिउब्स। लोगोफोर, फेलोपियान टिउब्स नैबे पार्टखौ बुङो। दावदै आरो हौवानि दैया लोगो मोनलायनाया बे फेलोपियान टिउब्सआवनो जायो। जुदि बे फेलोपियान टिउब्सआव लामाया बन्द जाना थाब्ला प्रेगनेन्ट जानो हाया। थामथि नाम्बाराव सावरायगोन इउट्रेसनि लाइनिंआ लोरबां। इउट्रेसनि लाइनिंखौ एन्डोमेट्रियमबो होनना बुङो। जुदि इउट्रेसनि बेराया थागथियारि नङाब्ला फार्टाइलाइज एगआ थानो हानाय नङा। बेवहाय बेरा होनना एन्डोमेट्रियम, माय'मेट्रियम आरो पेरिमेट्रियम बे मोनथाम बाहागोजों सोमजिनाय बेरा, बेखौनो इउट्रेस वालबो बुंनो हायो। आरो फाइब्रइड्स, एन्डोमेट्रियोसिस एबा इनफेक्सननि थाखायबो इउट्रेसनि लाइनिंआ लोरबां जायो। मा बुंखो बुजियासै होनना सानदों नामा लोगोफोर? बेफोर जाबाय मोनसे बेराम दे लोगोफोर। आइजोफोरनाव मा जाहोननि थाखाय बिमा जानो हाया बेखौथ' जों सावरायबाय। दायो हौवाफोरनाव मा जाहोननि थाखाय आइजोफोरा बिमा जानो हाया बेखौबो सावरायदिनि। गासैबो समस्याया आइजोफोरनावल' जाया, 40% समस्याया हौवाफोरनावबो जायो। आरो बेफोर सरासनस्रा बाथ्रा। मोननैसो कमन जाहोनफोरानो जाबाय ल' स्पार्म काउन्ट, लोरबां एबा लासै स्पार्म, बेमार एबा इन्जुरि जानाय, बांद्राय स्मकिं, ड्रिंकिं खालामनाय आरो देहाया बांद्राय गरम जानाय। 35 बोसोर जानायनि उनाव आइजोफोरनि फार्टिलिटिया लासै खमायलाङो। एगनि बिबां आरो क्वालिटि मोन्नैबो खमायलाङो। बेवहाय फार्टिलिटि होननानै जों सरासनस्रा बिमा जानो हानायखौ बुङो। बेनि अनगायैबो कारेक्ट समाव आथोन गेलेनाया गोनांथार। ओव्युलेसन उइन्ड'आ मात्र 4 निफ्राय 5 साननि गेजेरावल'सो जायो। माने जुदि सम आरो बैसो मोन्नैखौबो गोसो होआब्ला बिमा जानो हानाया गोब्राब जायो। सिन्ता, उन्दुनायनि खमि, मोजां जामुं जायै आरो देहाया आनबेलेन्स आरो फार्टिलिटिखौ जोबोर गाज्रियै हेंथा होयो। ब्रेननि सान्थि आरो हेल्दी जिउ खुंनायाव बिमा जानाया जोबोर मोजां हेफाजाब खालामो। जुदि 1 बोसोरसिम जुजिनाबो प्रेगनेन्ट जायासैब्ला अब्ला डक्टरजों देखायजानाया जोबोर गोनांथार। बेवहाय आं मोनसे टेस्ट नायनो थाखाय सुबुरुन होनो हायो। आइजोफोरनि थाखाय आल्ट्रासाउन्ड, जायखौ गामिनि खायफा आइजोफोरा आल्ट्रासनसो होनना मिन्थियो, हर्मन टेस्ट आरो HSG बेफोर टेस्टखौ खालामना नायनो हायो। आरो हौवाफोरनि थाखाय सिमेन्टनि एनालाइसिस, माने हौवानि दैखौ टेस्ट खालामना नायनो हायो। आथिखालाव ट्रिटमेन्ट लानाया गोरलै जाबाय। मुलै, IUI, IVF बायदि मडार्न टेकनिकफोरा फैबाय। बेनिखायनो गोसोखौ लोरबां दा खालामा दैमादै। आरो लोगो नोंथांमोन,
बिमा बिफा जानाया मोनसे मोजां सिमां आरो गासैनिबो हास्थायनाय। जुदि नोंथांमोना बिमा एबा बिफा जानो थाबैनो हायाखैब्ला गावखौनो गोरोन्थि होनना साननाङा। बिसि एबा फिसाय सानैबो समान गोसो होनो गोनां खामानि। लाजिनानै नङा, बुजिनानै डक्टरनिफ्राय ट्रिटमेन्ट खालामजानाया मोजां लामा। जेसेबां थाबैनो बुजिगोन एसेबांनो थाबैनो लामा मोनगोन। आरो माब्लाबाबो जेननो नाङा, मानोना फोथायनायखौ लाखिब्लासो जाफुंसारो। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय।